दै गेजेरावनो दोननो गोनां जाखायो मा दै गेजेरावनो दोननांगौ जाखायो नै स्कुटिया बिराद खस्थ' जायो ओमफ्राय नै बिसिमबो लाबोजाना अन्थायाव नाङो खस्थ'खा दा अयथासारलै ने खस्थ'आ मा लाखो आच्छा बरिया नै फैगासिनो बै स्कुटिफ्रा सोमोना बिराद खस्थ' जायो बबे थाङामोनलै आं माबायाव थांदोंमोन फंबाय कारिगाव होस बिदि जाबोजोबलायखायो लामाया अयथासार हाब्रु गोदैयो गलालै औ उफाय गैया होमबाबो थांनांगौ गाखोनांगौ जाहैबाय ओइ जर' बोरैथो थांबावनाय ए होस खाथ्राखादा दैया अयथासार नाखोबायनांगौ जायो दै नावाखौनो मा फैसा दोननो हानाय नङा ए खस्थ'आ माबायदि जायोलै बा ओमफ्राय मा ओमफ्राय दाख्लै दै देरबा मा जाया ए बुंजोबखादों दायो समानल' आदाङा औ नोंसोर बुंजोबदोंना जावदों लांजोबदों जावजायाना जावनो हायाखै औ बिराद रिस्किखा देन्जारखा सयथिबो बेखौनो नाखोलाय बेखौनो नायनलायनाया ओमफ्राय सोर लादों फिल्डारालाय बिलाइसो लादों फुरानाफ्रानो लादों औ बेसेबां गोलैखो देग्लाय एखाथोर ए आच्छा बेखौ बोखांनानैसो लाब मोनो ने आयो ओंखाम उखैनायफ्रा सोलाब जाखागोनलै ने सेसखा ओमफ्राय नोङो देग्लाय लायाखै गैया लायाखै आच्छा दे हायाखै लानोनो एसे बारलांनि गाखोनानैहाय नोंबो बारलाङो पार्बतीपुर गारजोंहाय नाव बारलांनो नागिरदों आङो नै बेनो जाहैबाय नांगलबाहा दै आरो हाजोनिफ्राय फैयो बिराद गिदिर जाखायो दिनैहाय एसे लैबाय आरो अखा खम जानायखाय ओमफ्राय नावा हनै बिराद खस्थ' लाबोनो गोनां जाखायो आयै नारखोलाय नायनलाय बैनिफ्राय ओरैहाय नारख्लायबाय ओमफ्राय दा ओरै बोखोफिनबाय नै बिराद खस्थ' जायो आरोना मथा मथि आइलेण्डआव थाङोब्ला बिराद खस्थ' आरो दैजों जुजिनो गोनां जायो दाथ' आरो ओरै थुक्राझार बारग्राजोंहाय आइ नदियावहाय जाब्रां ब्रिज थानाय हिसाबैहाय एसे सेफ जाबाय दा नैबे नांगलबाहाखौ जुदि ब्रिज होयोब्ला बिराद मोजां जासिगोन आरो ओमफ्राय देग्लायनि बोसोराव दिनै फार्स्ट टाइम नाव गाखोगोन आङो बेजोंहाय बारनोहाय ओमफ्राय दाख्लैहाय नै बेयावनो गोबांथार मादैमोना आब'मोना जेखाइ उल्था जाथेना ना मोन्दों आरो ना दाबो जाथेबाय थायोनो कन्टिनिउ दै देरबायथाय फैयो जाहैदों बिराद मोनो आरो नाखौहाय बेयावहाय देग्लायनि बोसोराव नाखौ बांसिन फैनाय नुदों आङो मानो होननानै बुङोब्ला ओरैहाय खालामाथिजोंथ' फ्रायनिन बांसिन दा मानास नेसनेल पार्क हिसाबैहाय वाइल्ड माबानाय हिसाबैहाय हाबलाबायनो मोना ना लायनो मानो मोना दा बे हिसाबैनो नाफ्रा एसे माबा जाबाय आरो ना बारायबाय नै नावा फैबायानो दाथ' दै गैया फिसा नालाय बे हिसाबैनो बारा गान्दु जायाखै नङाब्ला बिराद गिदिर गिदिर गान्दु जायो बेयावहाय फैबाय नै गोजानथार अयथासार नै खस्थ' मोनखायो बिरादनो दावबायारिफ्रा ओमफ्राय आङो बाइकजोंनो थांगोन दाख्लै आङो मुलि हैदोंमोन लाइमुथियावहाय सासे मानसिनो ओमफ्राय लगे लगे सिखारनानै ओंखाम जानो हादों आरो उन्दुसोखाबायमोन मानसिया ओमफ्राय दा मुलिया जोब्बाय नालाय ओमफ्राय बेखौनो आं हैबावनो नागिरदों आरो खेबसेबाव मथा मथि जनडिस टाइफड बेबायदिनो आरो दाथ' बेबायदि गरम बोथोराव बिराद जायो आरोना आथिं आखाइ रुबायनाय मानाय बेबायदिनो जाय जाजायो बे मिथिखागौ आरोना लोंबायथाय टनटना आरो गोबां मानसिफ्रा लांफैयो ओमफ्राय लाबाय बाइकजों थांसिगोन आफाया देयोमोन नालाय गोनां जायोब्ला नोंथांमोनाबो खबर लाहरनो हागोन आरो लांफैनो हागोन नैबे जाब्रां ब्रिजनि नैबे साइडजोंहाय जिथुनाखि बेयावहाय फाउन्डेसन माबा गायसननायनि दंमोन ना बेखौहाय दैया खुरखानानै लांबाय नै दा बेबायदि प्लास्टिक होनानै दोनदों आरो जाहाथे माने हाया बेयावहाय गिसि खालाङि बायदि आरो ओइयाव गाहायावहाय दंफां दालाइ बायदिसिना दोनदों ओमफ्राय देग्लायनि बोसोराव दैया नैबेजोंसो सौदों आरो मथा मथि नैबेयावहाय साइडआवहाय एसे मोजां माबा खालामनांगौमोन बैयावसो दोनहैबाय हनै फाउन्डेसन माबाया ओइलाय हनै गाहायाव थाहैबाय आरो नैबे
ओमफ्राय बायसान्सआव सोरबाफोर नाया नुवा सालायब्रलाबायफैना आरो नैबेबायदि रेड फिथा खानानै दोनखादों आरो नैबे जिं जिंबो सालायलाबायग्रा दं नालाय मानसिफ्रा बेबायदि आरोखि नै दाबो जेबोआनो जायाखै दै देरनाय बोथोरा बैथ' आइफवालि पिकनिक स्पट जाहैबाय दासो फैजेनदों होनजायो नै साफा बिदि गुगालांखादों फुरा गुगालांजोबखादों नै नै दाथ' सान्दुं दुंनायनि जाहोनावहाय दैया गैला आरो यानि अखा हायोब्लाथ' बैफोरो गोसोम गोसोमल' हनै हाजोआव बियो माने हाजोआव हायोब्लानो बे दैया बिराद देरबोयो आरो दा बिदि आरो दा गैथ'लालाय ओमफ्राय नैबेबायदि गुगालाङोब्ला सौफ्लंनो चान्स थायो आरो नैबेजोंहायथ' सौफ्लंखागोनानो जुदि बेयावहाय मोजां होआब्ला बेयाव मोजां बल्डार प्रटेक्सन बैनिफ्रायनो डाबल हेबनो मोननांगौमोन दा बैसिम दाख्लायनोसो मोनखानांगौ मथा मथि बैनिफ्राय ओरै दाख्लायब्ला गोम गोम जागोन आरो जेनेबा बेबायदि